हेल' फ्रेन्ड्स, जानै हांसो जानो नागिरदों जोङो गोरलै आदबैनो बिराद गोथावै एवनानै जागोन। नोंथांमोना नायबाय था। जों नै दा गोदागासिनो दङ। जोंहा मासे गोदाखांबाय, मासे दंबावो। दा नोंथांमोना नायबाय था आरो जों मा होयो। जों इसिबां मानि बिजनेस होआ। नै सामब्राम गुफुर देदों, ओमफ्राय सामब्राम पियास, ओमफ्राय मिट मस्ला होगोन आरो बानलु गोथां। दा जोङो बिदिल' बांद्राय इसिबां हेनथेन होआ। दा नै गोदाखांबायानो, गोदाखांजोब्बाय जोंहा। दा नै बेदर बरिया जाबाय ना? बरिया गोथाव बरिया ना? बरियालै जालायलाय नोंबो। आं जानायनि हांसो बेदर जानायनि माबायदि गोथाव जादों? जालाय गोथाव ना? बरिया। खदै गथारबायलै आंबो जाथारसै नै आखाइ सुनानै। बरिया गोथाव जाबाय दा। मस्त।